खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि मोनसे गोदान आयदाखौ लानानै बिसायख'थि गेलेनो थाखाय सिगांदों थारैनो बे आसाम रायजोनि बीजेपी दिलीप सयकियानि मोनसे खुगानि बाथ्रा थामहिनबा बिथांनि बुंनायखौ गिबियावनो खोनासंदो बेनि उनाव गासैखौबो नोंथांमोननि गेजेराव सावरायगोन बड'फार नाम লৈ যদি কোনোবাই বিটিআৰক যদি চলনা কৰিবলৈ আহে বড়োফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে তেনে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিটিআৰ পাৰ্টিয়ে এবাৰ কোনোভাৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে বিটিআৰ পাইছো বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ আমাৰ সময় হয়তো আমি বিটিআৰ প্ৰায় হেলা কৰাৰ কাৰণে আহিছো बे समाव दिलीप सयकिया बुंथिदों दे बिटिआर हालामाव बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ लानानै बे समाव राजखान्थि गेलेनो बा राजखान्थियाव बाहागो लानो थाखाय बिटिआरआव सिगांदों आरो बे समाव बिटिआर ओनसोलाव बड'फानि आदर्शखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव सिबिथाय होनो थाखाय फैदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा नाथाय बे समाव सोंथि जाखाङो बिथां दिलीप सयकिया बुंथिदों जे बे समाव सोरबा जुदि राजखान्थि हान्जाया बड'फाखौ लानानै बे समाव बिसायख'थि गेलेनो जुदि फैयोब्ला बेखौ रायजो राजाफोरानो होखारगोन बिटिआरनि रायजो राजाफोरानो होखारसारगोन होननानै बाथ्रा बुंदों दिलीप सयकिया बिथाङा दिलीप सयकियानि बाथ्राखौ गिबियाव नोंथांमोना खोनाबाय दिलीप सयकिया गिबियावनो बाथ्राखौ बुंदोंमोन जे बे समाव बड'फानि आदर्शखौ लानानै बिटिआरखौ सिबिनो फैदों होननानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों नाथाय बिथांनि बुंनाय बाथ्राजोंनो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिटिआर ओनसोलाव सोरबा जुदि राजखान्थि हान्जाया बड'फाखौ लानानै बा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमांखौ लानानै सोरबा राजखान्थि लुबिनि थाखाय बा राजखान्थि सासननि थाखाय बे समाव बिसायख'थि गेलेयोब्ला राजखान्थि खालामोब्ला बेखौ बिटिआरनि रायजो राजाफोरानो होखारसारगोन होननानै बाथ्रा बुंदों नाथाय बे समाव सोंथि जाखाङो जे बर' हारिनि जे मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनैसिमबो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे समाव बा बिथांनि जे बिमुंजों राजखान्थि गेलेनाय बर' हारियाव नुनो मोनाखै नाथाय बे समाव बिथाङानो बुंदों जे होखारसारगोन होननानै बाथ्रा बुंदों जे बिटिआरआव सोरबा जुदि बड'फानि बिमुंजों बे समाव बिटिआरआव जुदि बिसायख'थि गेलेनो फैयोब्ला नाथाय बे समाव सोर फैगोन मानोना बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बर' हारिनि मोनसे राजखान्थि हान्जा आरो गुबुन फारसेजों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो बर' हारिनि मोनसे राजखान्थि हान्जा आरो बेवहाय रोखा जोङो जे जारिमिनाव जोङो नुनो मोनाखै थामहिनबा जोंनि जेखिनि नोजोर बे नोजोराव जों नुनो मोनाखै बर'फोरनि गेजेराव बड'फानि बिमुंजों बबेबा मोनसे जायगायाव बिसायख'थि फोसावनाय बबेबा मोनसे जायगायाव बिसायख'थिनि बिमुंजों बा बड'फानि बिमुंजों बे समाव फोसावदिंनाय नुनो मोनाखै नाथाय बे समाव गिबि खेबनि थाखाय राजखान्थि खालामनो फैदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा आरो दिलीप सयकिया बिथाङा गावनि खुगाजोंनो रोखा बाथ्राखौ बुंथिना लादों जे बिथाङानो बुंदों जे बे समाव बड'फानि आदर्शखौ लानानै बिटिआरखौ सिबिनो फैदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा नाथाय बे समाव सोंथि जाखाङो जे बड'फानि बिमुंजों बिथांखौ बा बड'फाखौ लानानै राजखान्थियारि खालामनो थाखाय बिथांनिया बेसेबां गनायजाथाव मानोना बे समाव बिथाङा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बर' हारिया सिबियो खुलुमो मानियो आरो बे समाव जे बड'फाखौ लानानै दिनैसिमबो नुनो मोनाखै जे बड'फानि बिमुंजों राजखान्थि खालामनाय बड'फानि आदर्शजों बे समाव राजखान्थि खालामनाय नुनो मोनाखै नाथाय गिबि खेबनि थाखाय दिलीप सयकिया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव बेसेबां गनायजाथाव आरो बिथाङा बुंथिदों जे बड'फानि बिमुंजों जुदि सोरबा राजखान्थि गेलेयोब्ला जोङो बे समाव 40टा बियाबावनो बड'फानि आदर्शखौ लानानै रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय जों ओंखारगोन 40टा बियाबावनो जोङो बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा नाथाय बे समाव सोंथि जाखाङो जे बे समाव बिटिआर ओनसोलाव सोर बड'फाखौ लानानै राजखान्थि गेलेनो थाखाय सिगांदों बेखौ नोंथांमोना बिजिरना नायदो मानोना बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बर' हारिनि मोननै राजखान्थि हान्जा थामहिनबा बिटिआरनि रिजनेल पार्टी
UPPL आरो BPF नाथाय UPPL आरो BPF नाव दिनैसिमबो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै राजखान्थियाव फोसावदिंफोराव स्ल'गानफोराव बेफोरबायदि होनायखौ नुनो मोनाखै नाथाय बे समाव बड'फाखौ लानानै गिबि खेबनि थाखाय दिलीप शइकियाआ बिथांखौसो बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनिफ्राय रोखा जायो बिथाङा बे बारनि बिसायख'थियाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै राजखान्थि गेलेनो थाखाय फैदों नामा फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन आरो बेनि फिननायखौ बर' रायजो राजाफ्रा उननि समफोराव माबायदि होयो बेखौ उननि समफोराव माबायदि फिननाय होगोन बेखौ नुनो मोनगोन नाथाय बे समाव सोंथि जाखाङो बर' रायजो राजाफोरनियाव जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बेफोरबायदि राजखान्थि राव बाहायनायखौ लानानै बे समाव दैदेनगिरि माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन समाव बर' हारिनि जे सानसुमै बिथांमोना मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नाथाय बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ लानानै बिथाङा बिटिआरआव सिबिनो फैदों होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै गोबां समाजारि बिजोंजों लोगोसेनो खौरां बिजोङाव बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों नोंथाङाबो बे आयदाखौ लानानै नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन बड'फाৰ नाम লৈ যদি কোনোবাই বিটিআৰক যদি ছলনা কৰিবলৈ আহে বড'ফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে তেতিয়াহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিটিআৰ পাৰ্টিয়ে সেৱাৰ কোনোভাৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে বিটিআৰত আহিছো বড'ফা উपेन्द्रनाथ ব্ৰহ্মৰ আদৰ্শলৈ হয়তো আমি বিটিআৰত ৰাইজক সেৱা কৰাৰ কাৰণে আহিছো শাসনৰ কাৰণে কেৱল নহয় সেৱাৰ মনোভাৱেৰে আমি বিটিআৰত অহা নিৰ্বাচনত আমি শক্তিশালীভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম নিশ্চিত কোনো কনফিউজন থাকিব নালাগে কাৰো ওচৰত কোনোবা হেতু বুজিব পাৰে কেইটাত খেলিব সকলোতে খেলিম 40টা খেলিম আমি বড'ফাৰ নাম লৈ যদি কোনোবাই বিটিআৰক যদি ছলনা কৰিবলৈ আহে বড'ফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে তেতিয়াহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিটিআৰ পাৰ্টিয়ে সেৱাৰ কোনোভাৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে বিটিআৰত আহিছো বড'ফা উपेन्द्रनाथ ব্ৰহ্মৰ আদৰ্শলৈ হয়তো আমি বিটিআৰত ৰাইজক সেৱা কৰাৰ কাৰণে আহিছো শাসনৰ কাৰণে কেৱল নহয় সেৱাৰ মনোভাৱেৰে আমি বিটিআৰত অহা নিৰ্বাচনত আমি শক্তিশালীভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম নিশ্চিত কোনো কনফিউজন থাকিব নালাগে কাৰো ওচৰত কোনোবা হেতু বুজিব পাৰে কেইটাত খেলিব সকলোতে খেলিম 40টা খেলিম আমি বড'ফাৰ নাম লৈ যদি কোনোবাই বিটিআৰক যদি ছলনা কৰিবলৈ আহে বড'ফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে তেতিয়াহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিটিআৰ পাৰ্টিয়ে সেৱাৰ কোনোভাৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে বিটিআৰত আহিছো বড'ফা উपेन्द्रनाथ ব্ৰহ্মৰ আদৰ্শলৈ হয়তো আমি বিটিআৰত ৰাইজক সেৱা কৰাৰ কাৰণে আহিছো শাসনৰ কাৰণে কেৱল নহয় সেৱাৰ মনোভাৱেৰে আমি বিটিআৰত অহা নিৰ্বাচনত আমি শক্তিশালীভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম নিশ্চিত কোনো কনফিউজন থাকিব নালাগে কাৰো ওচৰত কোনোবা হেতু বুজিব পাৰে কেইটাত খেলিব সকলোতে খেলিম 40টা খেলিম আমি বড'ফাৰ নাম লৈ যদি কোনোবাই বিটিআৰক যদি ছলনা কৰিবলৈ আহে বড'ফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে তেতিয়াহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিটিআৰ পাৰ্টিয়ে সেৱাৰ কোনোভাৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে বিটিআৰত আহিছো বড'ফা উपेन्द्रनाथ ব্ৰহ্মৰ আদৰ্শলৈ হয়তো আমি বিটিআৰত ৰাইজক সেৱা কৰাৰ কাৰণে আহিছো শাসনৰ কাৰণে কেৱল নহয় সেৱাৰ মনোভাৱেৰে আমি বিটিআৰত অহা নিৰ্বাচনত আমি শক্তিশালীভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম নিশ্চিত কোনো কনফিউজন থাকিব নালাগে কাৰো ওচৰত কোনোবা হেতু বুজিব পাৰে কেইটাত খেলিব সকলোতে খেলিম 40টা খেলিম আমি